Foundation stone construction ni Indo Bhutan Friendship-Mela बा Magh मेला Subankhata ni मानगोनां Promodboro जों लोगोसे बर' आरो भुपेन बर' MLA ओमफ्राय नायदो नै खामानिया बेनो आसरित बे बारा डिस्टेन्सफोर नङा बाखि नैफोर बे वाला बहुत सिगां जानाय MLA नि समावहाय BPF नि MLA बिथाङा बानायलांनाय नैबे हाथाइसालिसो दै बे बाउन्ड्रि वालनि सिङाव जाखिनि जादों नैबे न' स्टेज ना बे स्टेज वाक एराउन्ड होबाय आं नोंथांमोननो नै कमिउनिटि हल 1 कौटिनि हल थिखादाराबो खोनानो मोन्दों सय गावनिनो गौहाटिनि माबोरै जागोन दा केसा बेफोरो एक्चुअलि फ्रेन्डशिप मेलानि रेडि खालामगासिनो नैबे औवा गायनायफ्रा नैबे लेबारफ्रा नै मावगासिनो खामानियाबो ड्रागन सिमेन्ट स्टेजखौ नायदो जेरावनो दरजाखौ होबाय बिसोरो मावगासिनो दङ नाम पर्ने हारामी इमान पैसा बाबाले तू उठाइ दियो नाम ने बाध्य गराइ पाहाड मध्ये बनाइ स्टेज का स्टेज हो गए तेरे हामी डिजाइन मासु उठाबा दिसु आही इन्जिनियर छे हमरा उठाइछु इखनि हलो एक रकम আছে এটু এটা পিছত দিছিল বনাব এটু পায়খানা বানাবো না কি আছে কইছি औ सुबनखाता माघ मेला नैबे गेट बे वालफोराहाय आगोल जालांनायमोन नायदो साराउन्डिं देखायबाय नोंथांमोना नैबे हल कमिउनिटि हल बेफोरो प्रग्रामनि लाहार फाहार खालामगासिनो स' नोंथांमोननो बे दिन्थिनाय जितु फाउन्डेसन स्टोन माने अन्थाइ खाम्फा गायसननाय मानगोनां प्रमोद बर' आरो लोगोसेनो जोंनि BTC LA बुंथिगिरि बिथां मानगोनां बर' लोगोसेनो MLA बर'मा समस्तिनि भुपेन बर' दा भुपेन बर' मानगोनां बिथांखौथ' जोङो बिसायख'थिनि समाव केम्पेइनावहाय नुदोंमोन नामा खननैसो बेनिफ्राय दिनैसिम नुनाय जायासै आरो खोनानोबो मोन्दों गोबां बेरामजोंहाय भुगिनानैबो दंमोन दा आरो साबसिन जाबावबाय बिथाङा जोंनि समस्तियावनो गैला माने जों बिथांनि समस्तियावनो गैला मानोना जोंखौ तामुलपुर समस्तियावसो लांबाय दा बेखौबो गोबां बाथ्रा बुंसोलायदोंमोन मोनसे जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै मोनसे आफादबो दानाय जादोंमोन नोंथांमोना आंनि भिडिअसफ्रावहाय नुगोन जे धर्ना होनाय होसिख्रावनाय लाइट केन्डेल लाइट बायदिसिना लानानैहाय हराव धर्ना होनाय दा बिथाङा दावबायफैदोंमोनबो जोंनिसिम रायजो राजाफोरजोंहाय रायलायदोंमोन सावरायदोंमोन आरो मोनसे प्रतिश्रुति होलांदोंमोन जे जेरैखि जाया नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो थागोन आरो खुनुपध्य माने सावरायनायनि गेजेरजों बेखौ डिसिजनखौ लागोन नाथाय दिनैनि समाव जों नुबाय मा बिथाङा दिनै रायजो राजाफोरनो रादाय होलांबाय मोनसे आरो मावबाय मोनसे सान्त्वना होलांबाय बेनिफ्राय सोरबा गेजेराव बारसोमदों नामा बेखौ जों मोनथिला किन्तु जोंखौहाय इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि एमपिआथ' जों थांबायानो नैबे खेबाव जोङो दरं उदालगुरि हिसाबैसो भट होनो मोनबाय जितु जोङो गोदो गोदायनिफ्रायनो क'क्राझार हिसाबै एमपिआवहाय भट होबोदोंमोन तामुलपुर डिस्ट्रिक्टआनो मानो जादों होननानै बिथांमोना उसुबिदा दिन्थिदों फाग्लादिया दैमा दालां गैया दा बे दालांखौ लानानै जुदि बिथांमोना ओरै फैनो हायाब्ला दालां गैयियावहाय जों ओरैहाय बोरै थांनो हालायखो नङा होमबा रायजोफोर
साननो गोनां बाथ्रा बेफोरबायदि दा जेन हक गेदेर गोलावफ्रा मोनथिसिगोन जे बिथांमोना ओरै फैनो हायिया प्रब्लेम आरो जों ओरैहाय थांनो हायिया जोंनि मा प्रब्लेम नङा नामा दा दालां बानायदों थिगानो दं नाथाय दालां जाब्लाबो जोंहा गोबां उसुबिदा जिहेतु जोंना मुसलपुरा बिराद नियर बाय आरो जोङो तामुलपुरखौ जोङो हमोब्ला एसे बहुत डाबल गोजान जायो दा जों ससेखौल' मानो ओरै लांफाखो जाहोनानो बिराद सिम्पोल जों गैयाब्लानो तामुलपुराहाय मोनसे अपेन सिट जाहैयो तामुलपुर जे एमएलए बियाबनि समस्ति आरो बिसोरनि पपुलेसन क्राइटेरिया मिलायहैया एसटि हिसाबै दा जोंखौ नांथारगौ ना बेबायदि अब्लाबो जोङो उसुबिदा मोनदों जायनि जाहोनाव गोबां धरना बायदिसिना जादोंमोन दा बे टपिकआ आलादा बेखौ गुबुन मोनसे टपिकआव रायज्लायबावगोन अलरेडि मोनसे भिडिअबो दंखायो नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय नायनो हागोन आं लिंकआव होनानै दोनगोन बे धरना बायदिसिना जानाया मानो जादोंमोन एक्चुअलि दा खोथायासो बे मागो मेलानि जितु स्टोन फाउन्डेसन बा अन्थाइ खाम्फा गायसननाय साथाम बिथांमोना गेदेर मासियाव थानाय बेखेवगिरि बिथांमोना 1 कौटिनि खामानि सेंसन खालामदों जिहेतु कमिउनिटि हल मागो मेलानि नामावहाय अपेन जेनेरेल मोनसे कमिउनिटि हल आरो बेवहाय स्टेज थागोन दा स्टेजआ ओरैबायदि लिमिटेड स्पेस जों बानायदों माने बेवहाय जोंनि बर'नि कालचारेल डान्सफोरखौ पारफर्म खालामनो गोनां जायोब्ला बा होनबाय बागुरुम्बा बा खेराइ बेफोरबायदि मोसानायखौ पारफर्म खालामनो गोनांब्ला बेवहाय ग्रुप पारफर्म खालामनो हानाय नङा बा 6 जन बा 8 जन मैक्स टू मैक्स बेनि बारा हानाय नङा दा नोंथांमोना नायदो खेराइ बा बागुरुम्बाखौ 6 जन बा 8 जनजों पारफर्म खालायोब्ला नोंनि मोनसे कालचारेल जि इउनिक मोनसे डान्सखौहाय बेवहाय मोजां मोनसे महर गोनां मेहेर गोनां दिन्थिफुंनो हानाय नङा आरो स्टेजनि गेजेरावनो नोंथांमोना नुबाय दरजा बानायनानै होदों दा सोर बायदिया बे एस्टिमेटखौहाय एप्रुभ खालामखो बा बे डिजाइनखौहाय एप्रुभ खालामखो हलावहाय नांगौनिख्रुइ ओरैबायदि गोबां पस्टखौ गायसनदों माने बेवहाय अडियन्स बा मिटिं बायदिसिना जायोब्ला बेवहाय फज'नो थाखाय खुन्थियासो बांसिन नुगोन बेबायदि बेनिफ्राय आं सानाखै जे बे मोनसे थं न' लुनायाव लांदां न' पस्ट आरो स्टेज बायदिसिनायावहाय 1 crore बाजेट जे सेंसन खालामदों थारैनो बेसेबां कारापसन जादों खोनानो मोन्दों मिस्ट्रियानो खुद बुंदों आं सोंदोंमोन बबेनिथो जाखो गोबाव सम जाबाय बियो जोङो बिदिनो सोंलुबाय थायो जों नुलायलायाखै आरो इभेन जोंनि मागो मेला कमिटिनिफ्राय गोबां बे स्टेजखौ लानानै गोबां बाथ्रा माने जायाखै बे अजद दैखांदोंमोन नाथाय रावबो गुरुत्व होआसै दा फैयै नै खावसे लुफुंबायानो बेबायदि हालोदाव दङ आरो बेलाफारसेथिं सिमेन्टखौथ' आं नोंथांमोना नुनो हागोन बेवहाय आङो भिडिअबो खालामदों नोंथांमोना नायनो हागोन सिमेन्ट जितु बेबहार जादों आं सानाखै जे बे सिमेन्टआ मोनसे गिदिर बाजेटनि जे खामानि बेवहाय ड्रागन सिमेन्ट भुटाननिफ्राय इम्पर्ट खालामनाय सिमेन्ट बेखौ इउटिलाइज माने बेखौ बाहायदों ल' क्वालिटि मोनसे सिमेन्ट होनजायो ड्रागन सिमेन्ट बेखौहाय बाहायदों बेफोरखौहाय बोरै बिलिं खालामगोन मिथिला आरो बेनि ब्लेकआवबो साप्लाइ जायो जोंनियावहाय बर्डार एरिया ना नांलाम दङ ओरै खाथिथिंजाय ओरै सामब्रु जंखार खिन्थु ड्रागन सिमेन्टनि फेक्ट्रियानो जोंना नामलामाव दङ दंसाम सिमेन्ट कर्परेसन लिमिटेड स' नायदो नोंथांमोना बे कमिउनिटि हला 1 crore जाथावना जाथावा आरो जाखिनि अजद दैखांदोंमोन बे थारैनो जुक्ति नंगौना नङा जितु 1 crore बाजेटजोंहाय मोनसे कमिउनिटि हल बानायदों आरो माबायदि पजिशनाव दङ नायदो माबायदि हालोदाव दङ आरो माबायदि जानांगौमोन स्टेजनि क्वालिटिया माबायदि गोबां फिसा आरो पस्टआनो गोबां नुखायो दा बेबायदि जानो थांगासिनो दं बेयो जानुवारि 17निफ्राय स्टार्ट जागोन 8 दिननि हाबाफारिजोंहाय मेहेरगोनां हाबाफारि बायदिसिना थागोन बेवहाय आर्टिस्टफोरबो बाहागो लागोन एन्ड इभेन इन्ड' भुटान नालाय स' जोंनि खाथियाव थानाय भुटान हादोरनिफ्रायबो बाहागो लाफैयो आरो गोबां गाजा गोमजायैहाय बे मेलाखौहाय फालिनाय जायो दा जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों गोसो गुदुं नोंथांमोना फैनो हागोन
आरो खनसे भिजिट खालामनो हागोन बेवहाय बायदिसिना थागोन लोगोसेनो ट्रेडिशनेल फुड्सफोरखौबो एन्जय खालामनो हागोन एक्सप'फोर थागोन बेबायदि एन्ड गोबां बेलेग बेलेग मानसिफोरखौ लोगो हमनो हागोन बेबायदि स' बांद्राय गोलाव बुंनो सानाखै नैबेसिनोसै दिनैनि भिडिअ'हाय आरो नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो कमेन्ट्स खालामहरनानै फोरमायहरनो हागोन लोगो मोनसिगोन बिदिनो नेक्स्ट भिडिअ'हाय टिल देन स्टे टिउन बाय बाय